खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 6 फेब्रुवारि 2022 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गियाना बांगोन, मोजां आरो गाज्रिखौ सायख'नो रोंगोन, जेरावबो गोजोनै थानो हागोन, बयजोंबो अनसायजागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, जेरावबो देरहासार जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृष राशि, गिबि हांखो इ अ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोननानै गोसोखौ गोजोननायबो मोनगोन। गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबोरबो नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो मोजां मोनजागोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आइयाबो बांगोन। आरजिनाय धोनखौबो दिनै दोनथुमनो हागोन। बेफार फालांगिनि बेलायाव मोजाङानो होनजायो। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो गोबां मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। जेरावबो जाफुंसार जानो हागोन। कर्कट राशि, गिबि हांखो द द ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोजोननि आंखाल जागोन। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबनाय नङा। समाजाव सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा अनजासो गारगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरनिबा सायाव गोबां अननाय आरो फोथायनाय फैगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गावबो गुबुनखौ अननो रोंगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नखराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा। सानाय सुनायजों खस्थ' मोननांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, आया बांगोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।